साक्सेसफुल खालामगोन आं मोनसेल' सानदों जे गुमा समष्टिनि रायजो राजा बर' आरो आदिबासि भाइफ्रा जथेस्थ' आंखौ बेयाव ग्लोब ग्लोब फैनानै सापर्ट खालामदों दिनै गुमायाव जे आमजराया गामियाव आरो लोगोसे फैबाय थानाय दिनाव बेखौनो सानदों दे नैबेनि खेथ्रआव जे जिहेतु आंहा मोनसेल' साननाय दङ आंखौनो सोरबा हाग्रामा प्रमद आरो सोरबा बिजेपिजों आंहा खोथा गैया आं मोनसेल' खोथा सानदों जे पर्बजरा दखर आरो नैबे गुमा दखरनिफ्राय आं स्पष्ट एबारनि खेथ्रआव आं देरहानायखौ आङो नुनो मोनदों बिनि थाखाय आं जोबोद साखाफारा खालामदों आरो लोगोसे पाब्लिकआ थारैनो बेयाव फैनानै लोङै फैनानै आदिबासि बर' जायगायाव आं गिदिङै गिदिङै बर' गामियाबो जोब्बाय आरो लोगोसे आदिबासियावबो आं कभार खालामगासिनो दङ आरो लासै लासै आं माइन'रिटि गामियाव गाबोननिफ्राय हाबगोन आरो दिनैनि खेथ्रआव दिनै नुनो मोनदों बिथांमोननि थाखाय जोबोद दुखु गोनां बिथांमोना ओरैबायदि जायगायाव जे थांनानै दङ खुनु लामा मोजां नङा हस्पिटाल गैया रड गैया दा बेफोरबायदि खेथ्रआव जेरैखि जाया आं निजिस्व बे जायगायाव फैदों खुनु केन्डिडेटआनो फैनो हानाय नङा एखे आं दिनै स्पष्ट खोथा बुङो आं गारिनो ड्राइभ खालामना फैदों खमसे 1-1.5 घन्टा नांदों हाजो बायदि दा थांफिननांगौआनो बिराद खस्थ' दङ आरोखि दा बेफोरबायदि खेथ्रआव बिथांमोनहा बुंदों दिनै जुदि मोनसे थासारिया ओरैबायदि गाज्रि जाना फैदों बे हठात करे जुदि लोमजायो साजायोब्ला होमबा हस्पिटालफोरखौ बहा मोननो बा मोनसे डिलिभारि केस थायोब्ला आरोखि बे खोथाखौ बुंदों दा आंनि खोथाया बेनो दिनै आंहा सोरबा डाइरेक्टलि बिसोरखौ एटाक खालामनांगौ दरकार गैया खिन्थु दुखु गोनां बाथ्राया दिनै नुनो मोनदों जे प्रमद हाग्रामा आरो लोगोसे बिनि उनाव जिहेतु हेमन्त बिश्व शर्मा जे फैबाय थानाय दिनावथ' हेमन्त बिश्व शर्माया जेरैखि जाया प्रमद हाग्रामाखौ धमखि होदला होदलि खायदा बुद्धि कौशल खालामनानैबाबो पुलिस प्रशासन लानाबो जेरैखि जाया सरकाराव जागोन खिन्थु बिनि गेजेराव सोरबा सासेयाथ' प्रतिशोध होनो थाखाय थानांगोन ना काउन्टार होनो 40तानि गेजेराव दा बे खेथ्रआव आं दिनै स्ट्रंलि मोनसे गसंनानै थागोन सोरबा जुदि अननाय बिरोधिता खालामो आं बिनि थाखाय अपोज खालामगोन जेसेबांखि जाया लिडार गिदिर जाया माने हेमन्त बिश्व शर्मायानो जा माने हाग्रामायानो जा प्रमदआनो जा माने बा सोरबा कंग्रेसआनो फैया माने बिथांमोनहा जेसेबांखि सेस्था खालामा माने बेयाव हाया आरो आं मोनसेल' खोथा बुंगोन दिनैनि खेथ्रआव फैबाय थानाय दिनाव फैबाय थानाय बिसायख'थियाव गुमायाव फाइनाल जाबाय बे खुनु प्रकारावबो आंखौ लाखिनो हाया मानो होननानै बुङोबा रायजो राजाया आंजों ग्लुब ग्लुब फैदों रायजो राजानि साननाय हनाय दुख बेदनाखौ आं जिहेतु बुजिनो हादों जिहेतु बेनो आंनि दायित्व आरो आं मोनदों दिनै बे खेथ्रआव फैनानै आदिबासि बिथांमोनहाबो जोबोरैनो खस्थ' दुखु जालायाव जेरै बर'आ दङ बेबायदि खस्थ' हा हुनि जेंगोना दिनैसिम बिसिनाबो हा पाट्टा मोनाखै दा बेफोरबायदि खेथ्रआव जोंहा सावरायनांगौ माखासे बाथ्रा दङ दिनै माखासे 1 बिघा हा होदों बे हायाबो नोंगौ हाखौनो बिसास आं गैया मानो होनना बुंबा आङो बेखौ बारा साननो हाला खारन बे जालि नामा आं जेबो हमनो हाला दा बेबायदि खेथ्रआव जों फैबाय थानाय दिनाव पार्लियामेन्टआव नैबे बिसायख'थियाव जुदि बिनिफ्राय साक्सेसफुल जायोबा थन्न मोनसे तदन्त खालामनाय जागोन जायखि इउपिपिएलआनो सरकार जाया बिपिपिएलआनो सरकार जाया बा अथ'बा बिजेपिआनो सरकार जाया जुदि अननायनि प्रतिशोध लानाय जों बिथांमोना जुदि माबा फाल्थु जुदि खालामोबा खामानि मावला मालाबा आं हगारनाय जानाय नङा आं दस्रा बायदि केन्डिडेट नङा जथेस्थ स्ट्रंलि अपोज खालामगोन आं बे खेथ्रआव आरोखि दिनै नैबे गुमा समष्टियाव गेलेनायाव नोंथाङा सोरजों बायदि जुजिनांगोन बायदि मोनदों जुजिनायथ' आं दिनैनि दिनाव फाइनालि होननानै आं जुजिनो हानाय बेबायदि कन्डिशनाव गैला सेकेन्डआव थायोब्ला बोरैबा सुजल सिङाव थागोन आरो थायाबा थानाय नङा बेजों मोनगोन आं 100% सियर दिनैनि खेथ्रआव 100% आं बेखौ भगबाननि गसाइनि अबंलावरियाव रायजो राजाफ्रा आं ग्लोब ग्लोब नोंथांमोनाबो नुनो मोनगासिनो दं आं जेरावनो थांदों बेयावनो साग्लोबगासिनो दं गुमा समष्टियाव जेरैखि जाया आं देरहानायखौ नुहुरदों आरोखि जुदि रायजोआ आंखौ अनसायोब्ला 100% देरहाखांनायनि उनाव नोंथाङा बे जायगायाव मा डेभेलपमेन्टनि थाखाय आङो बेनो फार्स्टआव हा हुनि थाखाय बिसोरनि थाखाय जेखि जाया बर' आरो जोंनि बे आदिबासि भाइफ्राबो हानि थाखाय जोबोद जेंना बेनि थाखाय डिसकास सावरायगोन आरोखि बिनि गेजेरावसो सुक्तिनि गेजेराव जों सावरायनायनि गेजेराव मा जादों मा जाया बेखौ सिङाव जों तदन्त खालामगोन आरो दिनै आंहा माखासे सार्केल अफिसाव आंहा दावत दं माखासे खिन्थु जोबोरैनो सार्केल अफिसाव 2 नाम्बार जायो बे सासेबो अफिसारा खिन्थु आं देरहानाय लोगो लोगो सासे बासिनाय नङा डिसिएसफोराबो बिसोरनि उफुराबो तदन्त जानाय जाहैगोन आं खिन्थु दस्रा केन्डिडेट बायदि एथ' लुज केन्डिडेट नङा खारन आं नुनो मोनदों गोबाङैनो बिटिसिआव करपसना सोलियो दा बे करपसनखौ जेरैखि जाया फोजोबस्रांनायनि आं खामानिखौ मावगोन आरोखि जेरैखि जाया बेनिफ्राय देरहासार जानो हायोब्ला गोजोनथोंसै